सिगाङाव बिनि स्टेटासा एरिया डिस्ट्रिक्टसोमोन बिटिएडि होनोमोन बड'लेण्ड टेरिटरियेल एरिया डिस्ट्रिक्टनि स्टेटासा दायो रिजनाव फैबाय नर्थ इस्ट रिजन होनना बुङा होमबा नर्थ इस्ट रिजन गासैबो नर्थ इस्टनि 7 रायजोखौ लानानै मोनसे रिजन होनो नाथाय जोंनिया हारसिङैनो मोनसे रिजन बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बियो बेसेबांबा गोजौ दिनै मुलुगनि गिदिर गिदिर स्कलारफोरा बुंदों नोंसोर बेसेबांबा गिदिर बुद्धिनि खामानि मावबाय आलादा रायजो होनना लिरा मालाय मा जानो नोंथांमोननि स्टेटासा आलादा रायजोनि खुनु गाहायाव गैला बियो बेसेबांबा गिदिर रिजन जाफैबाय दानिया आसामनि चिफ मिनिस्टार आसामनि मन्त्रि आसामनि बायदिसिना अफिसारफोर जोङो मुंखौ सोलायनो जों एसे जौगाहोनो जेला नारा नाथा नाजाबाय सागान होला होननानै खुद्रिबाय जोङो रागा जोंबाय बै समाव बिथांमोना मुं नागिरै ओरैबायदि मोनसे मुं होनो गोनां जाबाय जि मुङानिखि आसामखौबो बारनानै थांबाय रिजन जाहैबाय बियो एरियाया जोंहा गिदिर नङा जाबाबो स्टेटासा खिन्थु मोनसे रिजन जाबाय रायजोफोर दा बिखौ बै दाख्लै जोंहा एनडिबि एस ग्रुपनि फेरेंगा बिथांमोन सावरायग्रा बिथांमोनखौ बरायनो थांनानै हाग्रामा महिलारिया गावनो बुंदोंमोन बेथ' स्टेटआनो जाखाबाय एसेल'सै होननानै उनाव आरो बियो बुंलायबाय बेयाव जेबो गैया होननानै दा गावनो बिराद गोनो गोथो जादों मा बुंगोन मा बुङा गोनो गोथो जानांगौ जेबो गैया रायजोफोर बिएससि लानानै 1135 मानसि थैनानै बिएससि मोनदों ओरैनो मोनाखै बै बिएससिखौ लानानै बै समनि लिडारफ्रा रायलायदोंमोन न' बां सावजाबाय जिनाहारि जाबाय जेलाव थांनांबाय थाखा फैसा लुट जाबाय आइजोफोरनि सना बाना लुट जाबाय बेसेबांबा खस्थ' जाबाय जेरैखिजाया सागोन होननानै माबा मोनसे लानानै साननैसो जिरायनानै आरो लामा हान्थिलायगोन मा गोरोन्थि बिलाय लाबाय आरो हान्थिलायबाय आरो सोमावसारलायबाय फैयै बिटिसि सुक्ति जाबाय 6 सिडिउलनि बेवहायबो रायलायबाय बे जोबथा नङा आरोबाव बेखौ लानानै जोंनि गेजेराव एसे न' बांखौ फाहामनानै फरायसालिफ्राव एसे फरायसाफ्रा मोजाङै फरायफिननानै जोंनि गासैखौबो थिक थाक खालामनानै आरो लामा हान्थिलायगोन दानिया एबार लामा हान्थिनाय बिएससि सुक्तिया एबसुजों जादोंमोन बिपिएससिजों बिटिसि सुक्तिया बिएलटिजों जादोंमोन दानिया बै समाव एनडिबि गैयामोन दानि जयन्त बसुमतारी बुंनाया आरो एनडिबिया सिजफायार जाबाय जोंहा आरोबाव लामा हान्थिबावबाय लामा हान्थि फैनानै दिनै बिटिआर जाबाय मानगोनां रायजोफोर हारसाफ्राबो 1985 मायथाइयाव आसाम सुक्ति खालामदों बै 1985 मायथाइयाव 35 बोसोर सिगाङाव जे आसाम सुक्ति जादों बे आसाम सुक्तिया दाबो गोबां दफाया मोगथाङाव महर मोनाखै नाथाय बे 35 बोसोराव बर'फ्रा खेबथाम सुक्ति खालामबाय खेबथाम गोरोबथा दा बेखौ नुनानै हारसाफोरनि गोरों लेखा गोरों मानसिफ्रा सोमोनांदों बे बर'फ्रा माबायदि जाथि बिथांमोना खेबसे सुक्ति खालामनानै बेखौनो हमथाबनानै थाबाय जोंनिया जाया नालाय बाद होबाय नङा होमबा जोंनि आखलानो बेबायदिखा जोंनि हारिनिया नों जाहोआबा आं जाया नामा नों जाहोआबा आंबो जागोन जोंखौ रावबो हमथानो हाया दिनै बिथांमोना जोंनो स्कुल होआंदों आन्दलन खालामदों आरो जाबावबाय कलेज होआंदों आन्दलन खालामदों आरो जाबावबाय फैयै दिनै नैबे बिटिआर गोरोबथायाव बर' फरायसालिनि जेसेबां जेंना दङ खेबसेयावनो सुस्रांनायनि बिथांमोना रादाय होनो गोनां जाबाय जोंनो गंसेबो भेन्सार स्कुल थानो मोनला बड'लेण्डनि सिङावल' नङा बड'लेण्डनि बाहेरावबो साननैसो उनाव पार्लियामेन्टआव जेला 125 एमेन्डमेन्ट जागोन 125 संबिजितनि सोलाय सोल' जागोन अब्लानो जोंनियाव डाइरेक्ट सिदा राङारि मददआ फैसिगोन सेन्ट्रेलनिफ्राय आरो बे एमेन्डमेन्टआ जानायखायसो बेयाव सोबाय एमेन्डमेन्टआ सोआबाबो जोङो 280 आर्टिकेलखौ एमेन्डमेन्ट खालामनानै डाइरेक्ट जोंनियाव फान्डिंनि खोथाखौ केन्द्र सरकार माने इन्डिया गभर्नमेन्टआ जोंनो होखाबाय दा नंखायनो रांनि बेलायाव बिथांमोननि बायदि 500-600 कौटिनि थाखाय जोङो आसामनि खाथियाव थांबाय थानांगौ जानाय नंला जोङो सेन्ट्रेलनिफ्राय डाइरेक्ट रांखौ मोनसिगोन दा बियो मानो गोजौ जाया जानो दिनै डिसिएसपिनि खोथा बिथांमोना जे बबे मोजां बेखौ मख'नो नागिराखै माने मख'बा गावसोरानो लाजिनांगौ जेबो गैया जों लाजिफोनांनो नागिराखै जों नोंथांखौबो बिबार माला सोदों बर' रायजो राजाफ्रा आर'नाइ सोदों मोजां खामानि मावनायखौ बयबो बाख्नायो नाथाय 17 बोसोराव जे आइ आफा गोरिब गुन्द्रानि थाखाय जेबो मावाखिसै बेखौसो दुखु मोनदों नङा होमबा मावनाय मोनबा दिनैनो बरायगौमोन जोङो मानो बराया जानो गावनिनो बर' फिसा बर' जोहोलाव सोर बिमाया बर' बिमाया गावनि फिसाखौ बराया जानो सोर बर' बिमाया गावनि फिसाखौ बराया दिनै सोरबा सासेखौ आर'नाइ सोनायनि सोरहाबा दिनै रागा जोंदों मानो रागा जोंनांगौ नोंबोथ' सोजाखांबायना 17 बोसोर सिगाङाव बेफोरो थिग नङा रायजोफोर बेफोर थिग नङा बड'लेण्डआ जोंनि बिखा गेजेराव थायो बिथांमोननि बायदि राजखान्थि खालामनानै गेलेनायाव जोङो बड'लेण्डखौ बाहायनो हाया मानोना बड'लेण्ड सोदोबा बर' हारिनि जिउ रेखा होननानै बुंदों आङो बड'लेण्ड सोदोबा बे बड'लेण्ड सोदोबा जोंनि थाखाय बेसेबांबा गोथार ओंखायनो जों गाराखै बड'लेण्ड अट'नमास काउन्सिल बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल आरो दायो बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बड'लेण्डखौ खुनु दिन गारनो हाया बर'फ्रा बिमा बिफाखौ जों जेसेबां मोजां मोनो गावनि सेथियाव जोंनि आइ आरो आफा नाथाय नैथियाव बड'लेण्ड होननाय सोदोबा जोंनि असे गोरबोनि आरो बियो साफ्रोमबो बर' फिसानि गोरबोआव थानांगोन थैस' थांस' अरायबो होमबासो बर' हारिया थांना थागोन बेखौ मालाबाबो बावनो नाङा रायजोफोर दा बेनिखायनो दिनै बे गोरोबथानि गेजेरजों बाथौसालिनि
बाथौनिफ्राय खेराइसालिसिम बे गोरोबथायाव दङ सिगांनि गोरोबथायाव बे गैयामोन दिनै खेराइया जाबाय बर' हारिनि हारिमुनि जागायजेननाय जों बयबो मिथिगौ बाथौआ जोंनि बयनिख्रुइ गुदि धोरोम बर'फ्रा दिनै ब्रह्म धोरोमखौबो जोङो सिबियो कृष्णआवबो जोंहा माखासेया दङ गुबुन गुबुन धोरोमाव दङ नाथाय बर'फोरनि बयनिख्रुइ जोंनि गोजामसिन जोंनि धोरोमा जाबाय बाथौ धोरोम आरो बे बाथौ धोरोमखौ दिनै मुलुगनां थाखोआव लांनो थाखाय बिनि सायाव स्टाडि रिसार्च खालामनो थाखाय नैबे गोरोबथायाव जोङो दिनै मोनसे प्रजेक्ट सोनानै लाबोनो हादों कुमारिघाटायाव शंकरदेव कलाक्षेत्र नायनो थाङो गुवाहाटीयाव दिनै जोंनि खेराइसालिखौबो नायनो फैनांगोन खेराइया जोंनि बेसेबांबा मोनसे गोजाम हारिमु आरो बेजोंनो जोंनि गासैबो हारिमुवा जोनोम जानाय ओंखायनो जोङो भेरगावआव खेराइसालि बिनानै लाबोदों हारसाफ्रा गुवाहाटीयाव बेसेबां गिदिर खालामदों बिनिखायनो डाबल ट्रिपल गिदिर खालामनांगोन जोंनि खेराइसालिखौ आरो मुलुगनि मानसिफ्रा फैना जाहाथे जोंनि खेराइखौ बेवहाय नायफैनो गोनां जायो हर सान अडिअ भिडिअ बेवहाय खेराइया दामनांगोन खाम सिफुं जथानि सोदोबा 24 घन्टा बेवहाय जानांगोन जोंनि खेराइखौ जाहाथे मुलुगनि मानसिफ्रा मिथिनो खाबु मोनो दा नंखायनो रायजोफोर बेजों लोगोसे दिनै बेवहाय साख्रि बाख्रि लामा दङ एनडिबिनि केडारफ्रा फार्स्ट प्रायोरिटि मोनगोन आर्मि पुलिस पेरामिलिटारि सिआरपिएफ जेरै बै बिटिसि सुक्तियाव दङमोन बेवहाय जोङो 10,000 जोंनि लाइमोनफोरखौ आर्मि पुलिस पेरामिलिटारियाव सोनांगौ होननानै बुंदों जोङो मोनसे रेजिमेन्ट बिदोंमोन नाथाय मुलुगनि कुनु हादोरावनो गोदान रेजिमेन्ट खुलिनो होला माने गोदानै गायसननो होला माने इउएनअआनो बन्द खालामदों दा बेनिखायनो इन्डियायावबो गोदान रेजिमेन्ट खुलिनो हाला आईआरबिएन बिदोंमोन जोङो इन्डियान रिजार्भ बेटेलियनाव जोंनि बर' बेटेलियन थानांगौ होननानै दा बेवहाय अफिसारफोरा बुंबाय बिनि माखासे बेथना सेलारिया खावसेखौ माने केन्द्र सरकारा होयो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ खावसेखौ राज्य सरकारा होयो स्टेट गभर्नमेन्टआ दा जोंहा बेबायदि रेभिनिउ गैया नालाय फैसा गैया जोङो रिजार्भ बेटेलियनखौबो मोनाखिसै ओंखायनो जोङो सानबाय जे जोंनि सेंग्रा लाइमोनफ्रा जायफोर हाई स्कुलाव फरायना गारबाय हायार सेकेन्डारि फरायनानै गारबाय ओरैनो थाबाय हौवासा जा हिनजावसा जा डिफेन्स सार्भिसेसआव हाबनो थाखाय जोंनि ओनसोलफ्राव रिक्रुटमेन्ट रेलि जानांगोन बिनि थाखाय थाखा फैसा होनाङा रायजोफोर आं खोनादों गेजेर गेजेर सोरबा 500 थाखा खांदोंनो आरो बे दायखौनो मैया हाग्रामा महिलारिया जों एबसुखौसो बुंदों माने एबसुआ फैसा खांदों साख्रि होनो होननानै आंनो मैया क'क्राझारनिफ्राय बुंहरदों फरेस्टनि मायबा साख्रि ओंखारदोंनो 9 लाख खांगासिनो दोङो आरो मायबा इन्सपेक्टर साख्रि दङनो 25 लाख गाहाम खांदों जाहैदों दा जोंहा गोरिब गुन्द्रानि गथ'फ्रा MA BA पास दोङो रावबो साख्रि मोननाय नंला बिटिसिआव जायफोर दिनै गावसोरनिनो लेफ्ट राइट थाग्रा कौटि थिखा खामायबाय बिसोरनि गथ'फ्राल' साख्रिया मोनसिगोन ओंखायनो जेसेबां हायो थाब बे सरकारखौ सोलायनांसिगौ रायजोफोर रायजो राजानि सरकार बानायनांसिगोन जोंनि बिदा फंबायनि रायजो राजानि सरकार बानायनांसिगोन दिनै बेबायदि करापसन खालामोबा आरो दायो जिखिनि फैसा फैदों जों बेखौनो बुंदों लामा बानायनायाव बे फैसाखौ नाङा आसाम सरकारा हरगोन स्कुल कलेज बानायनो बे फैसाखौ नाङा आसाम सरकार दिल्लीनि सरकारा हरगोन भारत सरकारा बे फैसाया गोरिब गुन्द्रा आइ आफा रायजो राजानि जौगानायनि थाखाय जाय 33 बोसोर दिनै जेरैखिजाया खस्थ' खालामनानै आन्दोलनाव बारसोमबोबाय गावनि न' बांखौ नायनो मोनाखिसै बै मानसिफ्रा बोथिनै ओंखाम मोजां मोनजानायनि थाखाय बे फैसाया बाहायजानांगोन जोङो बेखौसो नोजोर होगोन दा बेनिखायनो रायजोफोर आं नोंथांमोनखौ बयखौबो खावलायबाय दिनै बर'आव खुनु सिलाय गैला सिलाय मुक्त जाबाय मोनसे समाव जोंखौ गुबुनफ्रा सोरबा माबा मोनसे बर' सेंग्राफ्रा माबा खालामबा बर' उग्रपन्थी माबा उग्रपन्थी होननानै जोंखौ मुगैदोंमोन जोंखौ नेवसिदोंमोन नाथाय दिनै सारा इन्डियायाव गोबां जौगानाय हारिफ्रा हायाखैबाबो दिनै बर'फ्रा खौसेयै जोङो खेबसेयावनो बयबो सागान होनानै जोङो मोनसे हाथियार गैयै समाज जानो हाबाय मोनसे गणतान्त्रिक समाज जानो हाबाय जोंनि जांख्रिथायखौ मोनसे फिनिशिंआव लाबोनो हाबाय उननि जांख्रिथाया मेलेमनि जांख्रिथाय जागोन उननि जांख्रिथाया दावहाया राजखान्थिनि दावहा जागोन बेनिखायनो नैबे समनिफ्राय जोंनि बिदा फंबायफ्रा जे दिनै न'आव फैफिनसिगोन माखासेखौ जों जेलनिफ्राय बरननांगोन माखासेखौ जोङो दिनै बेंगुरा जानायफोरखौ जोङो जोथोन लानांगोन जोंनि मुंख्लं न'खरफोरखौ जोङो नायनांगोन जायनि थाखाय मुंख्लं न'खराव 5 लाख होनांगोन होननानै जोङो भारत सरकारनिफ्राय दाबि दैखांनानै बेवहाय माने सुक्तियाव जोङो लिरनानै लानानै फैदों एनडिपिनि सेंग्राफोरनि केसफोरखौ उइथ्र खालामजोबनांगोन बे खामानिखौ मावजोबनो जोंनो एसे सम नांगोन आरो बेजों लोगोसे थांनाय समाव थालांनाय सोलोंथाइनि खामानि रांखान्थिनि खामानि गुबुन गुबुन खामानिफोर समाज फोसाबनाय बेवहाय बयबो मुखुब जानांगोन रायजोफोर जों गेरेमसा हारि जानो नागिरदों जोंनि थांखिया गेरेमसा हारि जानाय जोङो संख्रि बानलुनि नांलायनायाव टाइम पास खालामनो हाया बिदा फंबायजोंनो जों नेरायलायबाय थानानै मुलुगजों माला देरहानो जोङो दिनै जोंनि आइ आफा रायजो राजाफ्रा बयबो कम्पिउटार गोरों जानांगोन साइन्स टेक्न'लजिखौ बयबो रोंनांगोन रांखान्थियाव बयबो जौगानो हानांगोन दा बेनिखायनो जोंहा सम गैया जों जाहाथे बयबो खामानियाव मुखुब जायो बर' गामिफोरखौ मोजां खालामनांगोन थानसालिफोरखौ फाहामनांगोन बेनिखायनो आंनिबो खामानिया एबसुनि आफादगिरिनिफ्राय ओंखारनायनि उनाव आंबो समखौ आद्रि खालामनो नागिराखै थाबैनो बर' गामियाव थांनानै आइ आफा रायजो राजाजों रायज्लायनानै गामिनि जेंनाया मा न'खरनि जेंनाया मा गासैखौबो बुजिजोबनानै जों खामानि मावनांगोन रांखान्थियाव जौगानायनि गोबां लामा दङ जोंनि खाथियाव नेपाल रायजो दङ दाख्लै आंनि सासे लोगोआ थांनानै फैबाय मोनसे 50-25तासो गामि लोगो नांनानै मोनसे क्लास्टार दङ बेवहाय हाजार आइजोफ्रा
चाइनानिफ्राय साथानि 90 लाबोनानै 10 लाबोनानै साथा बानायो। सासे आइजोआ सानसेयाव 1000निफ्राय 1500 थाखा खामायो गावनि जायगायावनो। महाराष्ट्रआव आं नायनानै फैबाय, बेवहाय माखासे 400 आइजो दङ। 400 आइजोआ पापर बानायो, लिज्जात पापर। फुङाव लानानै थाङो, न'आव माने गथ'बो नायो, ओंखामबो सङो आरो पापर बानायनानै अखानायै होफैयो आरो पापरखौ होनानै 800, 900, 1000 थाखा लानानै थाङो। बिसोरो खमसे खम मास मोनसेयाव 15,000, 18,000 थाखा खामायो। जोंनियावबो हायो, मानो हाया जानो? दिनै दानाय लुनायनि जोंहा दिनै लामाखौ, हान्था मेला, बाजारखौ थिग खालामनानै होयोबा मानो सवालकुसियाव जि बायनो जोंनि बिजनियावनो फैगोन मानसिफ्रा? जोङो बेखौसो सरकारा मावनांगोन। आरो बिटिसि सरकारनि खामानिया बेनोमोन। आसाम सरकार, भारत सरकारा मावनायखौ बिसोर मावनो नाङा। जेखौ आसाम सरकार, भारत सरकारा मावनो हायाखै बेखौसो जोंहा बिटिसिनि सरकारा मावनांगौमोन। आरो बेखौ मावोब्ला दिनै 15 बोसोराव जोंनि रायजो राजाफ्रा बेसेबांबा जौगासिगौमोन। आरो बे खान्थिया सोलिनाय नङा। मोननायासो मोनबाय थागोन, मोनैया मोना, बे खान्थिया सोलिनाय नङा। दा नंखायनो सरकारखौ सोलायनो हायोबा मास मोनसेनि गेजेराव जोंनि जेसेबां 3000, 4000 गोदान गामि हाबबावगोन बे गासैखौबो कम्पिउटारजों लिंक आप खालामजोबनांगोन। बल्लांगुरिनिफ्राय डाइरेक्ट बिटिसि सरकारजों रायलायहरनाय, बैयाव थांना फाइल गिदिं 500, 1000 थाखा दालालनो जाहोना फाइल गिदिंनायनि खुनु खोथा गैया। कमप्लिटलि जोङो बेखौ डिजिटाइज खालामनांगोन रायजोफोर। दिनै टेक्न'लजिनि जुग। जोंनि आइ आफा रायजो राजाखौ नायनानैसो राजखान्थि खालामनांगोन। राजखान्थिया गावनि थाखाय नङा, सोरनिबा उदैखौ सुफुंनो थाखाय नङा, थाखा फैसा खामायनो थाखाय नङा। राजखान्थिया रायजो राजानि थाखाय खालामनांगोन। आरो रायजो राजायानो दिनै सोरबा लिडारखौ नागिरनानै गावनि सेन्डेल फिथा जजासे नागिरहैनो गोनां जायोबा बोरै जानो बेलाय? बे जानो मोना। दा नंखायनो रायजोफोर, आं गोबाव बाथ्रा बुंला, फिन खेबसेबाव